ओइ फैसा हरा आं लोगोफोरजों बेरायहैनो फैसा गैया आंनावलाय मानो फैसा थानांगौ जाखो आंहा फैसा गैया दासान्दि आं बबे फैसाखौ हरनांगौ जाखो नोंलाय आं हरनो हानाय नङा फैसाफोरखौनो माने एसेबो हरा नोंसोर आंनो बेरायनो मोना नामा लोगो दिगिजोंबो थांफानो मोना नामा फुजा जाहैना लोखि फुजा मा एसेबो थाइसे थाइनै हरनो गोसोआ गैया नोंसोरहा रागासो आं न'आव थानाय संला आङो मालाबा खारगोनसै दे आङो हेलौ औ ओंखारबायमोन औ नोंहालाय ए फैदो होमबालाय सानैजों थांसै रेस्टुरेन्टआव थांजायो औ औ आं रेडिखा दहायनो ओंखारखानायखा आङो नोंखौसो नेबाय थादोंमोन नालाय औ औ दोनथ'नोसै दे मबाइलखौ दे नोंल' थाब फैदो आं ओंखारलांसै आं लामायाव नेनोसै नोंखौ थांनो नागिरबाय गथ'आ थांनो नागिरबाय फैसा गैया थाखा गैया हा ओंखारबावबाय नोङो हा मा खालामनो जाबावनांगौ आं बे गथ' सासेखौ रागोन हाला आङो बिमा बिफानि मानसियानो जाजोबखासिगोन बियो लाजिनोबो रोंला आयै थांथारमासै बे फाफिखौथ' लाजिनो रोङा नोङो मान सनमान जाजोबसिगोन रोंला ओइ फाफि फैसा गैया थाखा गैया थांथारसिगोन बे फाफिया ओइ फाफि लाजिनो रोङा नोङो हा मान सनमान जाजोबसिगोन बे फाफिया नै फैखालाबो आं थांबाय दा फैखा आंनि न'आव ओंखारलां नोङो दाफै नोङो हा थां दाफै नों आंनि न'आव फाफि सुनि नोङो नै थासनहैलाबायथारदो जायना मोनावनो दिनैनिफ्राय आंखौ दालेहरखाबो न'आव हाबफैखाला आं दिनैनिफ्राय